मानव सेवा संघ NGOआ सेरफांगुरि ओनसोलनि सुबुंफोरनो लेबार कार्ड रानना होदों। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय नेपालपारानि कमिटिनि न'ब्लाङाव सरकारि नङै फसंथान मानव सेवा संघ NGOआ सा 550 मुलाम्फागिरिफोरनो लेबार कार्ड राननानै होदों। मख'नो गोनांदि गायसनजेननाय साननिफ्रायनो मानव सेवा संघ NGOआ गोरिब दुखुथिया सुबुंफोरनि मदद खालामबोनाय, राङारि अनसुंथाइ होबोनाय बायदि हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि लेबार कार्ड मोननो हाथाव गोरिब सुबुंफोरनो लेबार कार्डखौ राननानै होयो। जोङो दिनै 550 लेबारफोरनो कार्ड राननानै होनो मोनबाय। लोगोसे गसाइगावनिफ्राय लेबार इन्सपेक्टर बिथाङाबो फैबाय, लोगोसे BOCनि अफिसार सासे फैबाय, बिथांमोनाबो बुजायलांबाय। बेनिफ्राय खोब गोजोननाय मोन्दों जे जोंनि जानाखि खामानिया दिनैसिम पाब्लिकनि एरियाफ्राव पाब्लिक सेक्टराव हाबनानै समाजजों जुरित' गोनां जानाखि खामानि मावनो मोननानै गावखौनो एसे भाग्य गोनां बायदि मोन्दों। थ' जोङो ओंखायनो जे स्टाइलनि खामानि मावबोगासिनो दं, दिनै गामि गोथौ गोथौसिनाव हाबनानै पाब्लिकफोरनि दुखु सुखुआवबो एसे एनै स्टाफनो सुबिदा मोनबाय। थ' लेबार कार्डआथ' खोब दरखारि। लेबार कार्डखौ बिथांमोना मोनगासिनो दं। जों स्कलारशिपबो एप्लाइ खालामहोनो मोनबाय, माखासे लोमजानाय बेलाफ्रावबो माखासे एप्लाइ खालामहोनो मोनबाय। बिथांमोना फिथाइखौ मोनथ'वाखैबाबो मोनलांगोन लासैनो। आरो कार्डआव थानाय जानाखि फेसिलिटि बेथ' जोंनि नङा, गभर्नमेन्टनि फेसिलिटिखा। दिनै नङा गाबोन मोनगोन बिथांमोनहा। बेयाव एवारनेसनि खोब दरकार दंमोन। बे एवारनेस प्रग्रामखौ जोङो खना खना लागासिनो दङ आरो पाब्लिकफ्रा सिगांनिफ्राय बांसिन दिनै बुजिसिनबोगासिनो दङ। आरो दिनै नुदों गोबां पाब्लिकफ्रानो जोंनि एरियानिफ्राय दिनै बे लेबार कार्डनि आसा खालामनानै बेसारफ्रा फैदों। दिनै गोबाङा मोनबाय, मोनै गोबांफोर दं, बिसोरबो एप्लाइ खालामनो दिनैहाय रेडि जाबाय। थ' आं सानदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लेबार कार्डआ जेसेबां रोखोमनि मोननांगौ, बे मोननांगौखौ जाहाथे एवारनेसनि गेजेरजों बा डिपार्टमेन्टआबो मोजां रोखोम रल लानानै जाहाथे बयबो लेबारफ्रा कार्ड मोननानै कार्डआव थानाय जायनाखि फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ मोननो हायो। बेखौनो जों मानब सेबानिफ्राय आसा खालामदों। लोगोसे मानब सेबानि जानाखि खामानि, बे खामानिया लेबार कार्डआवनो थाबथायाखै। जों आयुष्मान कार्डनि बेलायावबो गोबां आइडि मोनसे बानायनानै मानसिफोरखौ जोङो खम बेसेनावनो सुबिदा होबोदों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय सेल्फ हेल्पनि बेलायावबो रिजनेल बेंकनिफ्राय फैनो खोथा हरदों। आसाम ग्रामीण बिकास बेंकनिफ्राय डिस्ट्रिक्टनि मेनेजार दहाय आंजों रायज्लायहरदों। बाव हाबफैनानै बिथांमोनाबो जानाखि गभर्नमेन्टनि फेसिलिटि, साबसिडि गोनां जानाखि फेसिलिटिफोर दं, बे फेसिलिटिखौ होनो थाखाय मोनसे मिटिं एप्रिलनि गेजेराव लानो नागिरदों। बेखौबो जों मानब सेबाया बरायदों बिथांमोनखौ, आरो जों बाव बिथांमोनखौ मदद खालामगोन जाहाथे जोंनि एरियानि मानसिफ्रा जायनाखि गभर्नमेन्टनिफ्राय मोननो गोनां गासिबो रोखोमनि सुबिदा, बे सुबिदाखौ जाहाथे मोनो। बे मोननायाव मानब सेबाया जों सब समाय गामिनि बा जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे थाफानानै जों बिथांमोननो जेसेबां हायो मावनानै होफालांगोन। मानब सेवा संघया मोनसे NGO, बेयो सरकारजों लोब्बा नङाब्लाबो दिनैहाय जोङो मालाबा नुयो रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ लानानै गोबां दुखु खस्थ' खालामफायो। लामा गैयैखौ लामा बानायना होयो, रायजो राजाफोरनि सुबिदा बायदि लुबैनायखौ सुफुङो। नैबे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायगोन? जुदि नोंथाङा मानब सेवा संघनि सासे आफादगिरि हिसाबै माबायदि सामलायदों नोंथाङा बेखौ? नंगौ, गोबां बेलायाव जेब्लानाखि समस्याखौ लानानै जोंनि खाथियाव फैयो, जे खामानिखौ जों मावना होनो हायाबाबो जोङो जुजियो। जुजिनायनि गेजेरजोंबाबो जोङो NGOनिफ्रायनो एबा मानब सेवा संघनिफ्रायनो जों जेसेबां हायो मदद खालामबोदों। खारन आंबो सासे कन्ट्रेक्टार हिसाबै आंनावबो माखासे जिनिसफोर दङ, जेरेखम गारिनिफ्राय आराम्भ खालामनानै माखासे मेटेरियेल्सफोर थायो। बेफोरखौनो फ्रियाव हरनानैबाबो बा आंनि गारिफोर बा आंनि मानसिफोरखौ बाहायनानैबाबो बबेबा जायगायाव इमारजेन्सि थारब्ला दालांफोर एसे बानायब्रबना होनाय, बहाबा हिम पाइप गथायनानै होनाय, बबेहायबा कालभार एसे बानायनानै होनाय, आरो रायजोफोरजों थाफानानै बिथांमोननि उसुबिदाखौ नायनानै थानो हाथेरियाव एखमबा बेंक पार्टिफोर रानना होनाय, बा सोरनिबा एडमिसनफोर, सोरबा लोमजानाय, जेखिनि हानायखिनिखौ दिनैहाय मानब सेवा हिसाबै जों मावनानै होबोगासिनो दं एबा होदोंबो। सानो एखमबा गावखौनो माने इसोरा जेला सासे मानसिखौ बिनांनायनिख्रुइ बांसिन होनो हानांनाय
खालामो अब्ला गावखौनो इसोरखौ धन्य होनो लुबैयो जे इसोरनि अननायाव जा एसे दङ बेजोंनो जा हायो माने रायजो राजाफोरखौ मदद होनो आवगायबोगासिनो दं बा होदों आरो हानायखिनिखौ होलांनोसै। नोंथाङा बैफोर रायजो राजाफ्रा नोंथांनि माबायदि अनसायनाय जासिदों दायो? मावनानै गोजोननाय मोनो, खोब गोजोननाय मोनो। मोननै रोखोमनि जायनाखि समयसा बे समयसाखौ सब समय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मदद होनो लुबैयो। मोनसेया जाहैदों खोब निदि आरो मोनसेया सैथ्यताबादि। जाय निदि आरो सैथ्यताबादि जेला मोननैजों मोनसे जायगायावनो खोब दरखारि जायो, नांनानै थायो, अब्ला जा हायो बेखौ मदद खालामनो थाखाय गोसोआ गाबखाङो आरो गोसो गाबखानायखौ दिनैहाय एक्सेप्ट खालामनानै जेसेबां हायो मदद खालामनाय जायो। मदद खालामखांनायनि उनाव मोजां मोनो, खोब मोजां मोनो, गोजोननाय मोनो जे मानसि उजिनानै एसेबाबो मानसिनो खामानि मावना होनो हाबाय बे बाक्यखौ मोननानै माने गोजोननाय मोनो आरो खोबनो। इयुन समाव नोंथाङा बेबादि खामानिखौ मावलांबाय थागोन ना? टारगेटथ' दङ जिबनावहाय मानसि उजिनानै बेखौ मानसिनि कर्तब्य हिसाबै जेला सानना लालांबाय बे जिनिसखौ मावनानै होलांनो माने लुबैयो आङो। समाजारि बिथिंनिफ्राय राजखान्थि फोथाराव फैनायनिबो माबा मोनसे मिजिं दं नामा दा? बेखौ दा जेबो सिन्था खालामथ'नाय जायाखै बेबायदि। दिनैहाय रायजोनि गेजेराव हाबनानै आं नुबोगासिनो दं खिन्थु जे रायजोफ्रा राजखान्थिनिफ्राय दिनैनि दिनाव 100नि मादाव 90% आसा खालामनानै नेबाय थायो। जुदि राजखान्थिनाव 90% जिरायनानै आसा खालामनानै नेबाय थायोब्ला बिसिनि भबिसतआ मा जागोन, रायजोनि भबिसतआ मा जागोन, समाजनि भबिसतआ मा जागोन। आं सान्दों दिनैनि दिनाव मानसिया राजनितिनाव जेसेबां आसा खालामगोन बेनिफ्राय बांसिन गावखौसो जयग' खालामनानै लानाया दरखारसिन दं होननानै आं सानो। ओंखायनो बेखौबो आं लुबैयो जे एवारनेस महरैहाय जोङो गावखौनो सासे गावनि आथिङाव गसंथानो हानाय खालामनानै लानायासो जोंनि खोब दरखारि होननानै आं सानो।